Hello friends, good morning. Asa kalam gasibe मोजां दङ दा फाइनाली BTC सेक्रेटारि एग्जाम डेट चेन्ज जाबाय आरो लोगोसे गोदान एडमिट माब्ला मोनगोन बेनि सायाव गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ दा गुड निउज बेनो जाबाय नोंथांमोना गोदानै एग्जाम डेटखौ मिन्थिखाबाय जानांगौ बेनो जाबाय 1 जुन सिगांनि जानो गोनां 25 जिनोखि मेआव जानो गोनांमोन बेखौ केन्सेल खालामनानै एबा पस्टपन खालामनाय जादों मानोना बेखालि एग्जाम UPSC दङ बेखौ दोनथ'नानै दा गोदान डेट हरदोंमोन 1 जुनाव दा बिनिनो नोंथांमोना फ्रेश एडमिट डाउनलड खालामनो थाखाय मोनथामसिन दङ 3 डट्सआव थुनानै डाउनलड BTC एडमिटआ बेयाव क्लिक खालामनानै देन खालामनाय लोगो लोगो मोनसे अपसन मोनगोन नोंथांमोना सिगां बेबादि जेरै डाउनलड खालामदोंमोन ना रेजिस्टार थानाय फन नाम्बार बेनिफ्राय मेल आइडि होनानै सार्च खालामनांगौ आरो सार्च खालामनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला सजागोन OTP थांनानै होनांगोन आरो मोनसे मोजां बाथ्रा जायनोखि एडमिट मोनाखैमोन थांनाय बाराव एबारै एडमिट मोनबाय बेखायनो रल नाम्बारा चेन्ज जाबाय तो रोल नम्बर चेन्ज जाबाय एग्जामा 1 जुनाव जासिगोन ओके सो बे फिक्स जाबाय 85 नम्बरनि रिटेन एग्जामिनेशन एन्ड 70 प्लस काट अफ एग्जाम्पल देन बेनिफ्राय सेकेन्ड स्टेज दङ बेनो जाबाय 15 नम्बरनि भाइभा टेस्ट दङ टोटल पोस्टआ 420 दङ 420 प्लस 60 पोस्टआ एडिशनेल बारायगोन नामा बे नेक्स्ट लेभेलाव जेब्ला लेटेस्ट आपडेट सफैयो नोंथांमोनजों फोरमायगोन दा जियानो जा अल द बेस्ट बे बयनिसिमबो एग्जामा फैगासिनो दङ स' बे एग्जामाव नेगेटिभ मार्किं गैया नोंथांमोना गोसोबादि आनजाद होनो हागोन दा पेपारा बर'जों थानाय चान्सआ दंखायो दा जियानो जा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामना लादो मोनथाराबा बेल' मोनसे अपसन जे फिजिकेलि थांनानै भिजिट खालाम CSP अफिसाव बेनिफ्राय जेब्ला नोङो एप्लाइ खालामदोंमोन ना एक्न'लेजमेन्टआ बेखौ लांफानांगोन प्रुफ हिसाबै होमबासो नोंथांमोना किजानि इसु जानो हागौ एडमिटआ दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट फाइनालि एडमिटआ गोदान रिलिज खालामबाय एन्ड रल नाम्बारा चेन्ज जादों एग्जाम सेन्टारा सेमावनो दङ